जाखो हाब बे आदैनाथ' दाख्लिसो फैदोंमोन बायदि मोनो बेखौनो होनांसिगोन आङो दे बे खनसेखौ जाबावथोंसै बिदि एबारबो हरसां गामि फैसा हरदो आदै लोगो बायना लाबोनांगौ मानि मा फैसा थाखा जालायखो सानजौ खालायबायसो हरदो मामि फैसाया आंनो फैला हनै नों फानना बिना लांदो हरदो बाबा फैसाया फैसा मा फैसा जालायखो आइ खरसा थांनांगौमोन बाबा आंनावबो दासान्दि फैसायानो गैया 200 रांल'सो बिमा बे गस्ला सिफियाव 200 रां दङ बेखौ हानना हरलाय र' लायग्रोनो आं बाथाथ' थिनस' ल'खासै माथो नोंहा 200खौ लांदो 100खौनो फाननांगौनो हर बे 100आबो बाय नोंना नोंसासो मोजाङा 100खौ सिख'ना लांबावबाय मा जाबावगोन जाखोलै बे गथ' सासेजों सासेल' होननानै गिलु बालु दाव दाव अनबाय आङो बिदिबानो जामारा गैलाना दाना आहासो थाव सोलांनांगौखौ माजों सोलांबावनांगौ आङो ओंखामफ्रा खुरदोलै बिमा थाब थाबनो थांगौनो बिसिना बोफ्लुंग्रोदां लेथ्रा खालामनानै गालांजोबलायबाय हाब मैथाखौबा मोनगोन ना मोनलाहाय मुराजोबसै माथो बोथिखौनो मोननाय नंला नामा बाबु दाबो सिखारा अलसियाथारहाय बियो नै बाजाराव थांबाय मैगं थाइगं लायबाय बेरे फुंजानो मा रोंनांबाय थाखोलायब्रा गारिफोरखौबो बहा सालायहैयो हाब्रुजोब मा जाबावगोन सुबो उन्दुनो मोनला मा जाबावगोन बेरे फुंजानि मा लायनो गाब्रिबाय थायोब्रा बिदिनो उन्दुजाबाय थागोनलै बाबा उन्दुजाबाय था बिदिनो बिफानि सायाव खामानि गैया दामानि गैया बेखारनो मोनजागोनलै नोङो बाबु दखरा दसा नांबासो बिदिनो जाबाय था बाजाराव थांना फै माबार ओंखाम गोजा जानांगोनबोलै नङाबा गारिखौ हले आसा दा खालामनो आहा ओरै थांनांगौ हट दैया बानायफ्राव है बेनाबाथाय सब बिदिनो आद नै माबार थांबाय फैसाया आंबो नांगौलै आंहाबो रिसार्ज सोबोनांगौ रिसार्ज सोबोनाया 9 मास जाबाय लांफैदा बाबु मोनाया बेदर सेरसे लाफा आलुबो बानलु फवासे लाफा दुन्दियाबो है नायनानै लाबोलाबायदो दुन्दियाबो दे जागोन मनाथामसो लाना फैना एफा गोजान थाबायलांबावनांगौसो बाबाबो गला मा लरग' सिख्लाफोर नुफेराखै नामा गोसोखांफ्लांबाय थाबावबायसो मा जि हेन्डसाम मोनबोदों आं दहाय हरनाय फट'खौसो नायफिननोसै हिर' नुफैयो माथो र' फन हरनायग्रोनां हमोना हमा आयौ माथो मिदाखौ आंनि जिउलै जालालै बिदि थोरस सोर नाम्बार गोदान हरलायखोब्रा लोगोखां मा खालामदों सिनायासै आं दहाय नाम्बार लानाया दहाय कलेजाव बिना लानाया दहाय फट' लानाया नोंसो साला खामना दं दालाय बिरखां नों रायज्लायनायाबा आं न'खौ
बिथांनो आंखौ दा बेलासियाव लोगो मोननो हागोन सिलायफोरनि बै सिस्टेराव दे होमबा आं बुंनोसै थाब थांनांसिगोनलै गोथै हैद गानालां या मोखां दोखां दाफबजोबगोन या खानाय थानाय जोंहोलांजोबगोन सिख्ला लोगोफोरनि खोथा न' फाल्थु जाबाय नम्बर जाहैनांगोन मोदोमखौनो सना बादि खालामलांजोबना होद जाबायलै सफैबायमोन हाथरखि बुंदो मानो लेंहरामोन बिथां नों गासिबो आंनाव फंसे खोथा सोंनि बुंदो बिथां नों आंखौ मोजां मोनो हाथरखि आंनिया आफाया सोलोंबासो जुलिनि जादों थि खालामबायमोन नों माबा मोनसे खालामदो बिथां खालामगोन हाथरखि नों आंखौ मोजां मोनबाय जेला आं माबा मोनसे खालामखासिगोन आं मोनसे खालामनो लुबैदों बिथां बै दाउथु जरा बायदि आं मोनसे भिडिअ रेसन मिथिगौ हाथरखि बै समनिफ्रायनो आङो नों बायदि सिख्ला मुवा लोगो मोनफेराखैमोन नाथाय आं दा नोंखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों अरायसम नोंनि जानानै थाबाय थागोन आं नंगौना नंगौ बिरखां buah ayo gimana bang Bisi dah sembuh ya nama oi kena bang wow ayo jiwa level sama dukun ya be bazi kuno naik biasa ini berat mana tangan yang bazi जोंनि आदानाव समायथारगोन माथो नि महरा Woi, hathorkini udah maklum wakai dah nungabla ya Woi, coba karet bisa lagi. Woi, usut. Kita mau cari tuang biasa. Ya, pergi. Usut bina. Oh, negosiasi ada ya? Bos, nungkusanya baja sering beregasin dong. फंबाय नों बिदिबा गाबोन सिमोनाव खनसे जुलिनि खौरां लाना फैनांगौ नोङो जागोन बस बेफोरबायदि खामानिया आंनि थाखाय जेबो नङा नोंथाङाथ' आंखौ मिथिखायोना दिनैसिम आं नोंथांनि खोथा बायदिनो सोलिबोगासिनो दं थिग दङ आरो सोलिलांबाय थागोन गाबोन आं अखानायब्लानो बिसि न'खराव थांनानै नोंनि जुलिनि थाखाय थि खालामना फैगोन नोंथाङा जेबो सिन्था खालामनाङा आंनि जुलिया बेजोंनो जेब्लायबो जाथारनांगोन नोङो गाबोन खेबसे जाजोबगोन आदा ओइ थौ बिदिबा बाजाराव कालेक्सन लायगोन बस गांनायाबो जाखाला Karya dan lima gongsimu biasa. Ketua beruasa hai madu. Buat tanya karu gak hathorki? Aku disuruh tahu kadang mendirkan. Kolej tanya karena lain mati bawa tahu betah hathorki. Aku disuruh tahu kadang sudah mendirkan. Karya gongsimu biasa. Ini sih siapa yang? बिदिबाथ' आजों थाबानो हागोन नों बाजारसिम गाखोदो गारियाव
turun balik makase. मोजां गोरा हमथा हरखा गलांगोन Uish, toh. Maku Bodo nengलाय? Selera sembeli bos. Selera psa kunci neng football. Ini lah mana bos? Ini bisa nuak. Boleh apa tu? Adai, nora bagaimana? Adai, malis klamw jago. Mati alas pergi selada mana adai? Tanggi masih rumit lagi. Tato. Jirai adai mendiamnya jirai deh. Jangan adai. Tanggi mas, besar fudunan lana hidup. Hap adai menha mana buat hidup mana mah? Mane, jengi penyintang si adai. जोंनि आदानो नोंसोरनि हाथरखिखौ माने आदै माबाफोर गिफ्टसो होनो नागिरबायदों नामा आं बारा बुजियासै आदैमोन गिफ्ट माने आदै जेराव थुरि नुयो बेयाव बाथि गारो थिग बेबायदिनो नोंस्रानि नोंसाजोखौसो जोंनि आदानि थाखाय नायफैनो थिननायखाय फैनाय जादों आदै मा माथो मावोमोन नोंसिना आदाया दा बहाबा जबनि बहाबा फिसा फिसौ साख्रिफोरसो मावो नामा आदै आंबोथ' बारा मोनथिया जाहैबाय ओंखायनो सोंनाय जाबाय आं आदैमोन नोंसिनाव मावनायनि बेलायाव जोंनि आदायाथ' फटबुज्रा ओनसोलनि फार्स्ट क्लास कन्ट्राक्टर आरो बौरिबारिनि थाव दिपुआबो आदानिनो आरो काजिगनि बाराबो आदानिखा नोंथाङाथ' एसेबा मिथिखागोन बै दा टिपिआवबो गोदान दाब्बा खुलिगासिनो साननै सानथामनि उनावनो बेखेवसिगोन दा होनबाथ' मोजांनि बाथ्रामोन आदैमोन नोंसोर जुदि राजि दंब्ला आंथ' खुला आंनावथ' जेबो गैया आं राजि हाबायावलाय लामा बानायदों होननाया कमप्लिट जाबायमोन आदै जासिगोन आदै सप्ता खनसेनि गेजेरावनो बिदिबाथ' मोजाङानो जासिगोन हा साहा फुदुंनानै लाबोनो थिननाया बोरै जाखो बिमा हनै नानिखौ लाबोनो थिनबाय आङो बाजागोना बेनामा बस आदैमोन लोंलायदो दे साहा गोजाखौनो लोंलायदो बाजारावबो थांनो मोनाखै बिस्कुटफोरबो लाबोनो मोनासैलै दे आदै जाबायबालाय जों सिखारथ'नोसै नांगौ साफा सुजोबबाय नोंसिनाबाथाय मा बुङो दे आदै हिनजावफोरखौ मोजांखौनो मोनलायथों ओइ फैदो Apa आं बे रादायाव राजि गैया मोजां सेंग्रा मानसि नङा बिसोरो हा मानो जानो हाया माखौ गाज्रि नुखो नों आंनि फिसासो आं जेरै सानदों बिदिनो जानांगौ होमबा थेवबो आं बिजों जुलि जानो हाया थानो बिमा जोलै फिसा जाजोबदों नोंसोरो आंखौथ' नांजाबाय थाखायो बिमाखौबो गोदो खोनारोखोम मोनबोबाय आरो दाबो बिदिनो फिसाजोआ सोलोंबाय बेफोरबायदि मानसिखौ बोरै बासिनो हाखो माइकेल मोनबायदि मानसिखौ बोरै गाज्रि मोननो हाखो नोंसोर बिमा बिदि गोदाव सोरावबानो जायालै बिमा माखौ मा मिनिलाबायबाय थाखो गोदाव सोरावलाय आदै ओइ आदै नोंसानि हाथरखिया हनै बे लामायावसो एक्सिडेन्ट जानानै गोलैना दंलै आदै हाब बिमा फिसाजोआ एक्सिडेन्ट जाबाय नोलै थुरु माबा फैदोंमोन सिन्देलफ्राबो गानबाबो जाथारलालै हाब उन्दुखोना माखोलै आंना बुरिया जौ लोंखोमाबो नेयासो मोनामसिगोन नामाब्रा मोजां लाब्रा जानोसैलै संदोंना सङाखै जाखो ओंख्रिफोरखौबा ओइ बिमा
माथो गाबबाय थाखो आयदै दसे नेवसिनायलाबायसैलां माबा माबि जादोंलाय खोमा बाथरिफ्राव आथिबाबो सोसोबलायबाय नामा माथो जायाबो न' बिमानि ओंखामफ्रा संहैदो मानो गाबबाय थाखो आं सङाबो जायाबो आं फिसानि मोखांसो नायनो जालालै बिदिजों हाब बिदि दुखु खालामबाय थाना माथो जाम्ब्रा बिमा आं हालालै नोंखौ सानफ्रामबो लोंनायल' थानो रोंगौ नोङो हा लोंनायालाय एसे एनैया लोंखागोन ना फिसालायाबोथ' नों आलासि जानासो थांदोंमोन ना थांनानै थानो गाव फैया बे मालाबा टाइम मोनबा फनफोरखौबो मा खालामना लायो होद नों जालाबा आं संनानै जाहैसैलै उन्दुबाय थादो नोंहा होमबालाय दा मोनबा लेंहरगोन आङो माथ' बारा दुखु खालामनाङा सफैगोन बे दुखु खालामबाय थायो नामा गाबोन नागिरगोन आं ओंखाम थरबा लानानै बिमा ओइ बिमा ओइ मा जाखो नै मैथा सायदां खौलाय लोमजानाय गोनां मानसियावलाय मानोथो सायबावखो थां बिमा दै गिलाससो लानानै फैदो थां ओजों थांनानै जोबोद दै गांबोबाय आङो हट होनबा मनाखौ लांफाखानोसै आं दै बिनाया माथो एथ' दै गांबोखो गाङा जायोलै बे दै बुस्थुखौ मैथा बाथोनसो जागोनहाय आंहा दिनै जाया गोबाव जाथारबाय लोमजानाय गोनांखायनो मोनजाया हा नानियालाय मुलिखौ जाबायनो बिमा आं मैया भिटामिन लाबोनाया जाहोबायमोन बिफा नों लाबोनाय भिटामिनखौबो पेरासिटामलखौबो थरसे जाहोखांबायमोन आङो बिफा जोंना मोजां जायासै नामा फिसाजोनाव सोङाव सिया हाबानि रादाय खानाया आं ओंखायनो बारा मोजां मोनखाथाराखैमोन बिफा आंलाय माथो बुंबावनो बिमा आंबो बिदि जागोन होननानै सानाखैमोन बैजों बाबसि बस थांनो अमा बेदर लांबासो मिन्थिसिगोन